हेलो लोगोफोर, रंजालि क्रिएशन चेनेलावहाय नोंथांमोनखौ बरायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दङ। दिनै 14 नभेम्बर बर' थुनलाइनि गोथार जोनोम सानाव नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायथि जासिहरबाय। आं दिनै 14 नभेम्बर बर' थुनलाइनि जोनोम सानखौ मान होनानै नोंथांमोननि सिगाङाव दोंसे खन्थाइ आवरायनो लादों। खन्थाइनि मुङा जाबाय हाया। बे खन्थाइखौ थाखो 4नि आंनि बर' बिजाबनिफ्राय लानाय जादों। खन्थाइ आवरायनायावहाय माबाफोर गोरोन्थि थालाङोबा गिबियावनो आङो निमाहा बिनाय थाबाय। दानिया आङो खन्थाइखौहाय आवरायनोसै। हाया होननाया गाज्रि बाथ्रा। जेब्लाबो हाया जाय बाथ्राया मानसिनि थाखाय बे जाथावना नङा। जाय जायो अलसिया बिसो बुङो हाया। अब्ला नों मानो बुंनो हाया? मानो जिउ खांनो अलसिया जाना? मोजां मुं मोननो गोसो जायोब्ला अब्ला दा बुं हाया होननाय बाथ्रा। मावनो हायो जायखौ साजिया बेखौ मावनो नोंबोथ' हायोना? बेखौ मिथिना साहस खालामना मावलां नोंनि खामानि सानना खालाम 100 खेब खेबसेयाव हायाब्ला। बिदिब्ला लोगोफोर, आंनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै। भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर थाबाय। गोजोन्थों। बर' रावा गेवलांथों। जै बर' हारिनि।